इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि जबनि 7:20 सिरियावहाय जोंखौ बुंदों आरो बियो होनबाय बिमानि गोरबोनिफ्रायनो आङो लांथियायै फैदों आरो लांथियायैनो थांफिनगोन फोरबोआनो आंनो हवबाय आरो फोरबोआनो लांफिनबाय फोरबोनि मुङा हामबाय होनजाथों होननानै बुंदों। जबा जेब्ला गोबां इसोरखौ बियो मानिग्रा गिग्रा आरो बिनि बोसोन बायदि सोलिग्रा जानानै थासेयावबो सैताना दिनै बिखौ आनजाद लानो थाखाय इसोरनियाव पारमिसन बिदों। इसोरा बेनो पारमिसन होदों। नाथाय दिनै बेबायदि आनजाद लासेयावबो जबखौ इसोरनि फोथायनायनिफ्राय एंस्लद होनो हायाखै। दिनैहाय जों साननानै नाय जबनि जिउआवहाय बिहा गोबां धोन दौलत दङमोन गासैबो बियो सैतानजों सिलिंखार खालामजाजोबदों आरो बिनि जे देहा बिनि हेल्थ बियो गाराय जादों नासयजाग्रा मुगै जाग्रा गारायजों बियो साग्लोबजादों। अब्लाबो बियो दिनै इसोरखौ दुसियाखै आरो बिनि जिउआवहाय बिनि न'खराव गावनि गथ' गथाय गासैबो फोथैजादों। अब्लाबो बियो इसोरखौ माब्लाबाबो दुसियाखै। बिखौ बुंदोंमोन नों इसोरखौ एसेबां गिग्रा इसोरखौ मानिग्रा आरो इसोरखौ नों फोथायग्रा जानानै थासेयावबो इसोरा दिनैहाय नोंखौहाय मानो दिनै नायफिनाखै नोंखौ दिनै मानो इसोरा नायफिनाखै बिनि हिन्जावा बिखौ बुंदों। अब्लाबो बियो दिनै इसोरखौ दुसियाखै होनना बुंदों। गासैनिबो थाखाय बे इसोरखौनो हामबाय होननानै बुंदों। बेनिखायनो बाइबेल सिरियाव जोंखौ जेब्ला नायो बेयो स्पिरिचुवेलि इमोसनेलि आरो फिजिकेलि गोबां दुखु खस्थ' आरो सैनांनाय मोनदोंब्लाबो बे इसोरनिफ्राय मोननायसो होननानै बियो गावनि जिउआव एक्सेप्ट खालामदों आरो बे इसोरखौसो हामबाय होननानै बुंदों। बेनिखायनो बियो बाइबेलाव गावनो बुंनानै लादों द लर्ड गेव इसोर आंनो होबाय एन्ड द लर्ड हेज टेकेन एवे आंनिफ्राय इसोरानो लांफिनबाय ब्लेस बि द नेम अफ द लर्ड होननानै बुंदों। बेसे मोजां बाथ्रा फोरबोनि मुङा हामबाय होनजाथों। दिनै बिनि जिउआवहाय बे इमोसनेलि फिजिकेलि आरो स्पिरिचुवेलि गोबां खस्थ' मोनदों। सैतानजों बेबायदि आनजाद लाजादोंब्लाबो जबा दिनै इसोरखौ फोथायनायनिफ्राय बे एंस्लदाखै। इसेबां सैनांदोंब्लाबो जबा दिनै इसोरखौ दुसियाखै इसोरखौ फोथायनायनिफ्राय बे एंस्लदाखै। नाथाय जों दिनै नों आरो आं साननानै नाय जोंनि जिउआव एसे दुखु फैब्लानो एसे समस्या फैब्लानो जों इसोरखौ दुसियो। बेबायदिब्ला जोंनि जिउआव जों इसोरनि अननायखौ आशीर्बादखौ जोङो माबोरै मोननो हागोन? बेनिखायनो बाइबेलाव जोंखौ बुंनाय बायदिना फोरबोआनो आंनो होबाय आरो फोरबोआनो लांफिनबाय होननानै बुंदों जबा। जों दिनै बुंनो हागोन नामा जोंनि जिउआव माबा मोनसे खहा जायोब्ला माबा मोनसे गोमायोब्ला जोंनो नांगौमोन आंनिसोमोन होननानै जों मानो बुंनानै लायो? नाथाय फोरबोआसो होदों इसोरासो जोंनो होदों। बियो दिनै लांफिनबाय फोरबोनि मुङा हामबाय होनजाथों होननानै जबा जेरैबायदि होनबाय जोंबो दिनैहाय बेबायदि होननो जोङो हास्थायनि जोङो दिनैहाय होननो सोलोंनि। आंनि जिउआव गासैबो जानाय समस्याफोरनि थाखाय आङो एक्सेप्ट खालामनि आं गनायनानै लानि आरो आं इसोरखौ दुसिया लाबानो आं इसोरखौ हामबाय होनि। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।